गांसे खावना लाजोबबाय नोंनिखौनो खावबाय दख'नाखौ आंनिखौनो खावो नोंनिखौ बुरै खावो खोमा बिदि नङा बियो गांसे बायबाय गांसे फानबाय गैया खावना लाबाय गामसा बावनो सानै मानसियानो नायबाय ओरै जादों जोंना आरायस'आवथ' राफास होनबाय सफंबाय सफंबायसो लाना खालामबाय हाया हास्लाबा मोजां गोमायो रायजोफोर मोजां सासे बुरै एसेबां बुरै मानसि रावबो गैया बेफोरबायदि बुरैया दख'ना फानो गामसा फानो बेखौ गांसे बायनानै गांनै लाना थाङोनो आबै ना आंना बायना लायबाय सुखुबारबा लायो सुखुबारबा लायो बे दख'ना दखाननिफ्रायनो गोमाबावो औ बेयावनो गोमाबावोसो आबादनि आखाइना हाथैया दा होफैया मानो बाखि हरो आबै नोङो अननानै हरनायलै आंहा हरा होफैफिना अनना हरनाङालै आबै नोङो हरबाय आङो होफैफिना नों बुरै मानसि जेबो गैया आबै नोंहा रावबोआनो गैया नों मानो अननानै माबायावसो हरलायगोन दा माबायाव बुरि मैया हरगोन नोंखौ गाबज्रिलायगोन दा अननाङा आबै अननानै हरनाङा दे अननानै हरोबा आं बानानै दोनगायो सिलाया हाबो बेटारि हाबा हाबु नालाय मोजां दे आबै आथिंफोरा गाजेनना गोलैगोन दे लावथि लायो लावथि दंखायो लासै लासै गा दे मैयाल' थाङाखै आरो ओंखामखौबो नों हारसिं संना जाजोबो आंनो सङो आंनो जायो आङो थिनथायावनो सिखारो फुंनि आं थिनथायावनो सिखारसै दा साराय 10ता 9ता ओरैसो उन्दुमोनगोन ओरैबायदि खामानियाव दा खामानि मावो ना न'फोरालाय मा गिदिर न' गोबायदिसो दासो मोनदों दासो नुगासिनो दं दासो मोनदों औ दासो 12 बोसोर जादों आखै दासो मोनदों सरकारनि गोबायदि जेबो गैया दासो मोनदों आखाय नायो आं बहन होआ ना होआखै रागा जोंदां होआ रावबो गैला नालाय मेसिन दावसिनाव रावबो गैया न' बांबो गैया गोबाय गिजि औ गोबाय गिजिसो बयबो गैया आबै नोंखौ लोगो मोननोनो बेसेबा गोजाननिफ्राय फैदों खोमा मानोबा बेनोथ' नोंखौनो नुनो फैदों खोमा बयबो फैनानै लामायावनो न'आ औ बे ओरै मन्दिर ओरैजाय हाबाद मोनो मा खालामनानै न'आ बबे नोंनि न'खौ नायगोन आं दे माइरं दङ जानो औ बायना जायो आं फैगोन दे आबै दे सम मोनबा फैगोन दे थादो आबै दे लांजोबबाय आवगायनि ओंखारजेननाया सोरबा हौवाफ्राबो बिसि जानो लाखिदोहाय 20 थाखा बाबुनाव साख्रियाव लाखा नों सिनायो आबै आर्मि मावो आर्मिजों लोगोसे एक्टरबाव आबै नों बबेनि मानसै आबै नै गांसोलाय आं गोजानथारनि आरो नों बबेनि आबै आं बे दतमानिनो दतमानि न' सोर दंसै आबै रावबो गैया आं हारसिंल'खा आंनो फानो आंनो जायो लाङोबा अननानै लाङो रावबो गैया आबै रावबो गैया फिसा गैया आं हाबाखौनो लाखायाखै आबै सिख्लायनो फैनायसै ओमफ्राय नों सिख्लानिफ्रायनो बिदि दख'ना दखान होदों गोदोनिफ्रायनो न'आवनो रावबो गैखाया थैजोबथारबाय फंबायमोना थैजोबथारबाय बिनानावबो थैबाय बिबाबो थैबाय रावबो गैला आबै ओमफ्राय नों दख'नाफोरखौ बोरै लाबो बोरै फानो बेटारिजों लाबोगोन बाना रोगागोन सर'गाफ्राय न'निफ्राय सर'गासिम दोनजा बेनिफ्राय माबा देवसिनाफ्राय बानानै न'आ बेनिफ्राय बेसे गोजान बै दतमानो बेनि होननायानो सगावनो रावबो फिसिना दोननायबो मानसिबो गैया नों फैबा गैला बै रावबो गैया आंनोल'खा अननानै गांसे लांदों ना गांसे लांगोन ना आबै नों सिन्था खालामना लांगोन आबै सिन्था खालामना नोंखौसो रायलायग्रोदोलै आबै रायलायनानै ब्र थाङोबा नङा आबै आं लांगोन ना नों सिन्था खालामना आं लांगोन
Ya, dia kata lagi 1200 belai. Ang nilai mahajan now. माहाजोनाव नोङो लायो Aw, ang tapi syukur pada saya lain sama udah. 6,000 12,000. 6,000 12,000 बेयावल' फानो ना गुबुनाव Ah, जेरावबो थाङो अखा हानायखाय थाङाखै गाबोन सेरफांगुरियाव थांगोन सेरफांगुरि थांनो हाबोयो सेरफांगुरि थाङो फानगाव थाङो गसाइगाव थाङो Abai. ha Dia au lại. Au. Ngenlahay आयो ओमफ्राय बुंनो अना माथो अननानै बायनानै लांदान साराय सारि बार हरबाय आं माबाया नोंखौ उनाव बे समान गोजा बायनानैसो लांनो फैदों हायसार बे समान गोजा बे समानजों 700जों 700नि नङा बे बे खुन्दुंखौ बायसो 700 नैलाय बे नैबे खरसा बे साराय सारिस' बे खरसाया बेखौनो 400 हरबा हरा साराय सारि 420 लाबोखानायखौ 30 थाखा जाबाय 420 लाबोयो नोंसिनिया नोंसिनावसो जोंना जाबानो बिदिनोखा जोंना सि मोजांखा बेंगलनि नङा सि गाज्रिखौबा नाङो बे बिदियालाय आरोबाव बोरो बिदिया मानो गैया जाखो मेरला बुरजाथारना बिदिया बेलाय माथो बुरजाथार नैबे आगर मैया 1000 बे आगर मैया नैबे माख्रि बे 700 बे नङाना बे माथा बे गांसे लांनो गांसेल' लानांगौ नोंसो गांसे लायोना गांसे लाङो बायजोबना लांबालाय बायजोबाहाय मा बायजोबनो हानो आं लांगोन ना बायजोबना हाया बे गासिबो जोबना गासिखौबो लांजोबगोन गासिबो बेसेबां थांगोन गासिखौबो लांगोन आबै हाया नों सिन्था खालामनालै आबै हा दे जाया हाजोबखाया नैबे 700 लानो आबै नों गसंनो हायो हाया गसंनो हाया थिं बायदों बेसे हायो देलाय बेसे हायो गसंलाय आबै देलाय Abai yang mesti bawa kerja dah gimana pasal mesti. मोना माथो बिलाइ बेफ्रा हाला बानानै बिदिजोंनो बानानै रोगायो बिदि बानानै रोगायो आं बिदि बानानै रोगाखायो सलाबाबो दे आं बिदिनो बानानै रोगाखायो नैबे 300 लाङो नैबे 300 Jual ke 100 lagi. 300 लाङो 300 लाङो बिसोर 700 बे खरसानि बे पिंक कलरखौ नायलाय बे रोखोमनि बेयो बेबो 300 गासिबो 300 गामसाया 300 राङाबो फानो बयना नामा रे आबैया हाखारगोनलै आयाबा माथो आं मेरला हाखागोन अखा हाबायदां Abai. Acing lau fैबाय. आसि माबा अखा न' फैयो माबोरै गामसनि साराय सारि नालाय गांथामजों 1200 साराय सारिसो साराय 1300 नों बेसेबां होदों 1500 साराय 1300 बा Mangsanya abai tuntuni. आयौ आं जा गोथाव जाखायो माबा मुलाजों नाजों Mula sih. मुलाजों नाजों बै सा सिनायबावोलै आबैया